जायखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म होननानै बुङो। बे बाबाया काजिगावआव जोनोम मोनदोंमोन। जोनोम मोननायनि उनाव बियो गावनि न'खरखौ एंगारनानै समाजनि कल्याणनि थाखाय हाबा मावनो बियो ब्रह्म धर्मनि दीक्षाखौ 1905 सनाव कलकातायाव थांनानै शिवनारायण परमहंस स्वामीनिफ्राय बे दीक्षा लानानै जोंनि बर'नि गेजेराव जि समाव बर' समाजा गुलाय गुजाय जौ जुवा निसाजों गफबनानै थानाय बै समाव कालीचरण ब्रह्म आफाया जोंनि बर'नि गेजेराव बे ब्रह्म धोरोमखौ फोसावनानै बे धोरोमखौनो हेफाजाब लानानै बियो बर'नि गेजेराव समाजखान्थि रांखान्थि गोबां बिथिङै बियो समाज कल्याणनि खामानिखौ मावदों आरो बिनि मावनायखौ नुनानै बर' हारिनि गेदेमाफ्रा बेजों उन उन थाफानानै गोदोनि गोरों गोराफ्रा बे बाबानि बाथ्राफोरखौ जोबोरैनो गनायदोंमोन आरो गनायनानै बिनि दैदेननाय बादि खामानिफोरखौ बर' समाजनि दैदेनगिरिफ्रा मावफादोंमोन। जेरै सतिश चन्द्र बसुमतारी बाबामोन, प्रमद बाबामोन आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे बाबाजों थाफानानै समाज सिबिनाय हाबाखौ मावदोंमोन। दिनै बिनि आमोलावनो बर'नि गेजेराव बर' महासन्मिलनबो खुंनाय जादोंमोन। माबोरै बर' समाजनि गेजेराव थानाय गेद्रा आखल आखुफोरखौ जों फोसाबनो हायो, बेनि थाखाय बर' महासन्मिलनबो खुंदोंमोन आरो धोरोमखौ फोसावनायजों लोगोसेनो बर'नि जेसेबां माने गाज्रि हुदाफोर दङ बेफोरखौ फोसाबनायनिबो राहा लामा लादों आरो बर'फ्रा जे बै समाव लेखा फरा जेबो रोंथारामोन, लेखा गोरों जानायनिबो बियो बेबस्था लादों। जायगा जायगा LP स्कुल ME स्कुल बायदिसिना स्कुलफोरखौ बै समावनो कालीचरण गुरुदेव आफाया दिनै 115 बोसोरनि सिगां जि समाव बर'फ्रा उन्दुसिनानै दंमोन, बे समावनो बे बर' जाथिखौ जौगाहोनायनि थाखाय गोबां आयदाफारि लादोंमोन आरो दा दिनै बिनिनो दिन्थिलांनाय जि आयदाफारिफोर, जेरै बर'नि गेजेराव महिला समिति दानाय, सात्र समिति दानाय, बिनिफ्राय जेनेबा रायजो दानायनि थाखाय राजनितिक मोनसे हान्जा दानाय, बेफोर बै समावनो कालीचरण गुरुदेव आफाया बेखौ सानखांनानै बर'नि गेजेराव बेखौ मावलांदोंमोन आरो बिनि मावनाया गमामायैनो बिराद माने थार सैथो। बेनिखायनो दिनै बे गुरुदेव आफाया दिनै बिनि मावलांनाय आदर्शखौ लानानैनो दिनै बर' जाथिया दिनैसिम एसे जौगाफैनो हादों। फरायनाय जिखुनु आयदायावनो जौगानायनि आसोल गुदि माबायानो जाबाय जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि मावखिन्थिलांनाय, बिनि थाखायसो। नङाबा जोंनि बर'नि गेजेराव बै समाव रावबो खुनु बर' लिडारा गोरों गोराफ्रा बै समाव रावबो समाजखौ जौगाहोनायनि हाबाफारि लानो रावबो गोसोखाङाखैमोन। नाथाय गुरुदेव कालीचरण बाबाया बेयो गोसो मोदोम जिउ होनानै न'खरखौनो जालदाब दोननानैबाबो समाज सिबिनो बे समाजाव ओंखारबोयो आरो दिनै बिनि मावलांनायनि गेजेरजोंनो दिनै बर'फ्रा बड'लेण्ड मोननो हानायनि गुबै राहायाबो बे मावनानै खिन्थिलांनाय बे राहानि थाखायनो दिनै जाफैदों होननानै जों साननो हागौ। दा बिनि फोसावलांनाय ब्रह्म धोरोमा बर'नि गेजेराव जेला माने गुवारै गोसारबाय, बेयो गमामायैनो ब्रह्म धोरोमा मोनसे हारिनि थाखायल' नङा, बेयो समस्त सर्ब जिबनिनो
मोजांनि थाखाय नैबे जयगाहुथिनि जिथु फिथाइ बे फिथाइया सर्ब जिबनि थाखायनो हाग्रा बंग्रा एम्फौ एनला मोसा लख्रा मानसि दुनसि जेखौखि बुङा मानो सारिमुथि जिबनि मंगल मावो नैबे जयगाहुथिनि नेमखान्थिनि गेजेरजोंनो इसोरजोंबो अनजानाय हाबाखौ मावलांदों आरो मुलुगनि मोजांखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनै मुलुगा दिनै गोरों गोरा जानो हादों आरो इसोरा माखौ बुङो मुल तत्वआ मा इसोरनि महरा मा जों बबेनिफ्राय फैदों थैबा एबाव थांफिनगोन नैबेफोरखौ दिनै बे कालिचरन गुरुदेव आफाया शिबनारा परमहंस आफानिफ्राय 6 खान बिजाब मोनबोदों बे 6 खान बिजाबनि गेजेरजोंनो दिनै जोंनि ब्रह्म भक्त आइ आफामोना इसोरा माखौ बुङो इसोरनि महरा मा बिनि गुबै तत्वआ मा बेफोरखौ दिनै बे 6 खान बिजाबनिफ्रायनो मोननो हादों आरो दिनै बे बिजाबनिफ्रायनो मोननाय सैथो रावफोरखौनो दिनै गुवारै आरोबाव मुलुगाव बयनिबो गेजेराव फोसावनो थाखाय दिनै नैबे महाजयग'खौबो जयैनो सानखांलायनानै बेखौ खुंनो लाहार फाहार खालामदों आरो दिनै गमामायैनो इसोरनि अननायाव पुर्ण परब्रह्म ज्योतिनि अननायाव लोगोसे जों रायजो राजा भक्त आइ आफामोननि हेफाजाबजों दिनै नुनो मोनदों जोबोर गाजा गोमजायैनो जाफुंसार जादों बेखौ जों बयबो नुदों दा इसोरा बेबादिनो जोंनि गेजेराव जे कालिचरन गुरुदेव आफानि बोर सारस्रिनायाव जाहाथे जोङो जेब्लाबो बेबादि खौसेथिनि गेजेरजों जोङो जयैनो सारा मुलुगावनो जोंनि बे सैथो धर्मखौ फोसावनानै मुलुगाव जाहाथे सान्थि लाबोनो हायो बिनि राहा लामाखौ जाहाथे जोङो लाबाय थालांनो हायो इसोरा जोंखौ बेबादि अनहरबाय थाथों आरो मुलुगनि बयनिबो देहा सोलेरखौ जिबि जिरादफोरनि देहा सोलेरखौ जाहाथे इसोरा अननानै मोजां मोजां लाखियो बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो आंनि बुंनायखौबो बाहायनो दोनथ'बाय। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकोलॉजी, डेंटल, यूरोलॉजी, डेंटल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।